खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुमानि बानजाय आफादनि गाहाय मावख'खौ दिनै बेखेवबाय। सेपाहिजलायाव बिएसएफनि गुलि गावनायाव सानै सिखाव फालांगिरि जोखोम। रुफिहाटआव नैथि खेबनि थाखाय होखारनायनि बिथोन। केरनियाव मैदेर फालोनि उदखार। दानिया फैदो आबुं रादाबाव। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुमानि बानजाय आफादनि गाहाय मावख'खौ दिनै बेखेवबाय। मख'नो गोनांदि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुमानि बानजाय आफादनि गाहाय मावख'खौ बेखेवनानै होयो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर'। बे हाबाफारिया सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 2026 मायथाइनि 30-31 जानुवारि आरो 1 फेब्रुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजागोन। हाबाफारियाव बाहागो लायो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि जुनाराम ब्रह्म, जनाय आइटिडिपिनि मासिगिरि फैलाव मोसाहारि, एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं सनेश्वर बसुमतारी, बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि सानसुमा बसुमतारी, बिटिआर बायजोनि सारेन्डार एनडिएफबि आफादनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि सुभारानी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि प्रानजिता बर', धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि अनारु स्वर्गियारी। हाबाफारियावनो ओनसोलनि माहारियारि आफादफोरबो बाहागो लायो। सेपाहिजला जिल्लायाव थानाय भारत बांलादेश सीमा साखाथियाव सुनिबारखालि बिएसएफ जवाननि रबर बुलेट गावनायाव सानै सिखाव फालांगिरिया जोखोम जायो। बे जाथायनि उनाव जोखोम जानाय सानैबो सुबुंखौ जिबि पेन हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननायबो जादोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला कलमसौरा पुलिस थानानि सिङाव थानाय पुटियायाव थानाय भारत बांलादेश सीमायाव सरासनस्रा पेट्रलिं खालामनाय समाव बिएसएफ जवानफोरा माखासे लाइमोनफोरखौ बांलादेश हादराव सिखाव फालांगि खालामनो थाखाय मुवा बेसादफोर लाना जिर' लाइन फारसे सिगांलांनायखौ नुनो मोन्दोंमोन। बबेखानि बिएसएफ जवाना थाथ'नो थिननायावबो बिसोर सानैया सिगांजों खोनासङालासे आवगायलांनायनि जाहोनाव जवानफोरा रबार गुलि गावदोंमोन होननानै कलमसौरा पुलिस थानानि बिबानगिरि अरुप देबबर्माया बुंदों। नुनो मोनोदि जोखोम जानाय सानैबो सुबुङा उन्दै गथ', नाथाय जों बिसोरनि बैसोखौ रोखा खालामनो थाखाय बिसोरनि फोरमानलाइफोरखौ फोरमान खालामनो नांगोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बुंबावो। बे समाव पुलिसनि मोनसे हान्जाया पुटिया आरो खाथि खालानि सीमा ओनसोलफोराव पेट्रलिं खालामगासिनो दं। रुफिहाट खुंथाया सामगुरि रेभिनिउ सार्कलआव आयेन बेरेखायै सोरखारि हाखौ आवग्रिनानै थानाय नखरफोरनो नैथि खोलोबनि होखारनायनि नटिस फोसावदों। मिथिनो हानाय बादिब्ला गुबैयै पाट्टा नं 3 नि सिङाव थानाय बेलगुरि कसारीगावनि 350 बिघानिबो बांसिन हायाव खमैबो 200निबो बांसिन नखरफोरा गोबाव बोसोरनिफ्रायनो जिउ खुंबोगासिनो दंमोन। खुंथाया 528, 505, 506 आरो 604 प्लटआव दखल खालामग्राफोरखौ 15 साननि गेजेरावनो हाखौ लांदां खालामनो बिथोन होयो। खौरां बिजोङाव खहा जाजानाय नखरनि सोद्रोमाया फोरमायनाय बायदिब्ला बिसोर 50 बोसोरनिफ्रायनो बे जायगायाव थाबोगासिनो दंमोन आरो सोरखारनि फोसावलाय बायदियै बिसोरो दा बे जायगाखौ नागारनांसिगोन होनना बुंदों। लोगोसे बे जायगायाव 15 बोसोरनि सिगां गांसो गायग्रा हाबो गैयामोन आरो बिसोर गुबुनाव थाहैनो थाखाय जेबो राहा गैया होननाबो बुंदों। बबेखानि मावख'आरिफोरा दिथा होनाय बादिब्ला माखासे सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो होखारनाय नटिसफोरखौ मानिनानै सोरखारि हाखौ लांदां खालामनायबो जादोंमोन। केरनियाव दासान्दि मानसि आरो मैदेरनि दाङाबाजिया जोबोर गिख्रंथावसिन जाना फैदों। गासै 150निबो बांसिन हाग्रानि मैदेरफोरनि मोनसे गिदिर फालोआ गामि आरो आबाद फोथारनि गेजेरजों थांगासिनो दं, जायनि जाहोनाव ओनसोलनि थागिबिफोरनि गेजेराव गिनाय आरो बेले-बेजे सोमजिदों। थांनाय दानसे सिगांनिफ्रायनो बे मैदेर फालोआ ओनसोलाव गोबां खहा खालामबोगासिनो दं। बेनि थाखायनो गामिनि सुबुंफोर आरो आबादारिफोरा गिनानै हरनि समाव जेब्लाबो सांग्रां थानो गोनां जादों। बे समाव गोमोन माइ, जाखांफुनाय आबाद आरो दोनथुमनाय आबादफोरखौ खहा खालामबाय। दुखुनांथाव बाथ्रा दि मैदेरनि गाग्लोबनायाव खुशबु राजबर मुंनि सासे सिख्लाया जिउ खहा जायो। हरनि समाव एम्बुलेन्सजों लोगोसे गारिनि हान्था-मेला खालामनायाव मैदेर नुजाथिनायाव खैफोदाव गोग्लैदों। गोबां नाजानायनि उनावबो केरनि हाग्रा बिफाना मैदेर फालोखौ हाग्रायाव होहरफिननो हायाखैमोन। सुबुंफोरनि साननाय बांनायनि गेजेराव
बारग' एमपि हरेन सिं बेआ बावैसो गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव दावबायनानै थासारिखौ नायबिजिरो आरो गिखांनाय गामियारिफोरजों मोगा-मोगि जायो। केर'नियाव दासिमबो दुंहाव थासारियाव दं आरो थागिरिफोरा ओनसोलाव रैखाथिखौ लाबोफिननो थाखाय थाबैनो गोहोम गोनां राहा लानायनि मिजिं थिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।